गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। जोङो दाखालि बावैसो जोङो ससियेल मिडियायाव गोबां दावराव जानाय नुनो मोनदोंमोन। केस होगोन, निमाहा बि, गोबां बायदिसिना। बेनिफ्राय आङो बेखौ आब' होननानै बुंला, आं आगैखौनो होनना बुंनोसै। दा आङो ससियेल मिडियानि बागै बे आगैया आंनि भिडिअखौ नायोब्ला मोजाङै खोनासंनानै बुजिथों। आङो आगैनि सायावबो बा आगैखौबो बुजायनो गोसो गैयामोन, मानो होनोब्ला बुजि मोनाब्ला गोबां दावराव जायो। दाखालि बावैबो जाखांबाय आंनि सायाव बुजि मोनियाव। नंगौ, दाखालि बावै बे बिनानावा ससियेल मिडियायाव फैनानै गोबां भिडिअ होदोंमोन फेसबुकआव। बेनिफ्राय बे बिनानावनि भिडिअखौ ओरैबायदि मानसिफोरा शेयार खालामदों, ओरैबायदि मोजां मोजां कमेन्ट लिरदों। आब' नोङो सैथो बाथ्रा बुंदों, बिनानाव नों जोबोर सैथो बाथ्रा बुंदों, जोबोर मोजां बाथ्रा बुंदों आब' नोङो आगै, बेखौ ओरैबायदि मोजां मोजां कमेन्ट हरदों आरो ओरैबायदि बेनि भिडिअआ शेयार जादों। आङो नायबाय थादों। बेनिफ्राय आङो बे बिनानावखौ लानानै फंसेबो बाथ्रा बुङाखै। आङो मोजांबो बुङाखै, गाज्रिबो बुङाखै। आङो खोनासंबाय थादों आरो आङो पाब्लिकनि रियेक्टखौ नायदों बे बिनानावनि भिडिअखौ लानानै। आं बेखौनो बुंनायदो बिनानाव, गासैबो बाथ्राखौ जोङो ससियेल मिडियायाव बुंफैजाया। नोंजो दुनियानि पाब्लिकआ नोंखौ मोजां मोनगोन, मोजां कमेन्ट खालामगोन। बेनिफ्राय नोंनि भिडिअआ हाजार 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 शेयार जागोन, भिउ जागोन, नों गासैजोंबो सिनायजागोन। नाथाय नोंनि भिडिअ शेयार जानाय, नोंनि भिडिअ मोजां मोजां कमेन्ट लिरनाय, बेबो खैफोदबो जानो हागौ। आं मोनबाय बिनानाव, आङो मोनबाय, आङो पाब्लिकनि रियेक्टखौ मोनबाय, आं पाब्लिकनि मोजां कमेन्ट लिरनायखौ आं मोनबाय। माखासेया माबायदि जायो, दाखालि बावै सानै मानसिनि मोनसे भिडिअ ओंखारदोंमोन, बिसोर गावनो होना लादोंमोन सानैजों। बेनिफ्राय दुनियानि मानसिया बिसोरखौ रायदोंमोन, नोंसोर लाजिया बेफोरबायदि भिडिअ होनो, हगारना होनो होननानै। बेनिफ्राय दाखालि बावै आङो बुजायदोंमोन मोजांखौसो, नाथाय बुजि मोनियाव ओरैबायदि उल्था जादों। आंनि भिडिअखौ मोजां खोनासङियाव, मोजां नायियाव ओरैबायदि आंखौ आंनि सायाव ओरैबायदि उल्था बाथ्रा बुंदों। बेनिफ्राय दुनियानि पाब्लिकआ मोनसे समाव ओरैबायदि रायदोंमोन, जेब्ला गाज्रि भिडिअ ओंखारो बिसोर सानैनि, बेनिफ्राय दुनियानि पाब्लिकआ बिसोरजोंनो लोगो जाहैफिननानै आंखौ रायदों आरो बिसोरखौ सापर्ट खालामदों। अब्ला नाय बिनानाव, पाब्लिकनि माखासे मानसि पाब्लिकनि रियेक्सन खालामनाय, नोंनि भिडिअखौ शेयार खालामनाय, बेयो नोंनि जिबनाव खैफोद आरो नोंनि लाइफआव माबा मोनसे खहाबो खालामनो हागौ। बेनिखायनो जोङो मोनथिनानै नुनानैब्लाबो जोङो गासैबो बाथ्राखौ जोङो सिदा सिदा डाइरेक्ट बुंनो हाया। आं दिनै भिडिअ बानायो, नाथाय आङो माखासे प्रुफ, मायबा मोनसे आंनि सायाव जायोब्ला आङो बिसोरनि सायाव आङो बिदिन्थि खिन्थिनो हानाय, आङो प्रुफखौ नायग्रोजोबो आरो बिसोरनि उइकनेस, बिसोरनि दुर्बला मा, बिसोर मा देखायबाय दंमोन, बबे भिडिअ बिसोर मा देखायदोंमोन आरो दिनै मा जाखो, आङो बैफोरबायदि पइन्टखौ नायजोबना लायो। बेनिफ्रायसो आङो सानै हयै बुङो, जाहाथे आं बुंनाय रावा मायबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला आरो आंनि सायाव मायबा मोनसे एक्सन लायोब्ला आङो बिसोर एक्सन लानायजों आङो हारसिंनो नांफिननो हानाय बायदि। नङाब्ला नोंनि भिडिअखौ हाजार हाजार मानसिया शेयार खालामदोंमोन, कमेन्ट खालामदोंमोन मोजां मोजां, नाथाय नों जेब्ला खैफोदाव गोलैगोन अब्लानिया नोङो 100 जन मानसिखौबो मोननाय नङा, सम गैया। नोंनि भिडिअखौ शेयार खालामगोन, मोजां मोजां कमेन्ट लिरगोन, नाथाय नों खैफोदाव गोलैयोब्ला नोङो रावखौबो मोननाय नङाबो जानो हागौ। बेनिखायनो ससियेल मिडियायाव ओरैबायदि डेन्जार बुस्थु, ओरैबायदि मोजां, नों सैथो बाथ्राखौ बुंगोन, फेमासबो जागोन, सिनायबो जागोन, नाथाय बे सैथो बाथ्रायाव नोङो मा गाब्र'नोबो हागौ।
बेनिखायनो गासैबो बाथ्राखौ ससियेल मिडियायाव सिदा सिदा बुंजाया। दा आङो गोबां बाथ्रा बुंनो हागौमोन आगै, बुजायनो हागौमोन। दा बुजि मोनाब्ला आंनि बाथ्रा बुंनायाबो गोबां गोरोन्थि जागोन। आं मोनबाय, आङो गोबां मोनबाय, लाइफआव गोबां प्रब्लेम जायो, बेनिखायनो स्ट्रि थानो गोनां जायो। बुंजानानैब्लाबो ओरैबायदि स्ट्रि थानो गोनां जायो। सोरबाया मिसा बाथ्राखौनो बुंगोन, नोङो बे मिसा बाथ्रानि प्रुफबो होनो हागोन, नाथाय नोङो स्ट्रि थानानै खोनासंना थानो गोनां जायो। मानो होनोब्ला जोङो मानसिसो, जोङो हिउमेन बिइंसो। जोङो हमथानानै थाम खालामनो हानायासो जोंनि खामानि। आंबो नाङोब्ला बेबो नाङोब्ला मानसिया मा, सासे मानसिया गाज्रि जानो बारा सम नाङा। सेकेन्ड, मिनिट। सासे मानसिया गावनि जिउखौ फोजोबनो आरो गुबुननि जिउखौ फोजोबनोबो बारा सम नाङा, सेकेन्ड आरो मिनिट। नाथाय सासे मानसिया मोजां जानो हाजार हाजार दिन, हाजार हाजार सान, बोसोर बोसोर नांगौ जायो सासे मानसिया मोजां जानो। बेनिखायनो आंनि लाइफआवबो गोबां जाबाय आगै, बिनानाव होनना बुङो आं। ओरैबायदि जाबाय, आङो मिसाखौनो ओरैबायदि बाथ्रा बुंजादो, नाथाय बैफोर मिसानि आङो दिनैबो प्रुफ होजोबनो हायो। आंनाव गथा गथा प्रुफ दङ, दिन, भिडिअ। आंनि लाइफआवबो गोबां मिसा बाथ्रा बुंदो, नाथाय बैफोरनि आंनियाव प्रुफ दंजोबो। थेवब्लाबो आङो मा, जोङो हिउमेन बिइं, जोङो मानसिसो। बुंबाय थाथो, जोंखौ भगबाना नायबानो जागोन। नाथाय जों बेखौ थाम खालामना लाखिनो हानायासो जोंनि खामानि। जोङो सावरायलायनानै जोङो स्रि जानाया जोंनि थाखाय मोजां। मानो होनोब्ला मानसि, नंगौना नङा? सेकेन्ड आरो मिनिट नाङा मानसिनि जिउआ जोबनो आरो गुबुननि जिउखौबो फोजोबनो। नाथाय मोजां मानसि जानो हाजार हाजार सान, बोसोर बोसोर नांगौ जायो। बेनिखायनो जोङो बुजिलायनानै जोङो थानांगोन। जोङो पाब्लिकनि कमेन्ट्स आरो पाब्लिकनि भिडिअ शेयार खालामनाय, बेजों मानसिया मालाबाबो थांफाबाय थानाङा। आं होनखायो, आंनि बेलायावनो जाबाय। नाथाय आङो बुजि मोननानै आङो सब बुस्थुखौनो बन्द खालामजोबदो, स्टप खालामजोबदो, आं थाम खालामजोबदो। बेबो बुंगोन, आंबो बुंगोन, बेबो बुंगोन, आंबो बुंगोन, थैलायलांगोन। मानसिजों मानसि, होमब्ला जोङो हिउमेन बिइंसो, जों साननो हायो, जोङो मोजां लामाथिं थांनो हायो, जोङो बुजिलायनो हायो, जों सावरायलायनो हायो। सासेया सासेनि सिं जायोब्ला जेबो जाया। आंनि गोरोन्थि जाबाय, आंखौ निमाहा हो प्लिज, जेबो जाया। सासे मानसिया सोरनिबा आथिं हमनानै खुलुमनायाव जेबो जाया। आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो प्लिज। जों मानसिसो, नंगौना नङा? जों हिउमेन बिइंसो। बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो बाथ्राखौबो जों ससियेल मिडियायाव सिदा सिदा मालाबाबो बुंजाया। बिराद साननो गोनां, ओरैबायदि साननो गोनां, नोंनियाव प्रुफ थानांगोन। आरो प्रुफजों लोगोसे नोङो गाव हारसिं गसंथानानै नांनो हानांगोन। बेफोरबायदि दिनैनि सिटुएसना ओरैबायदि डेन्जार, बेनिखायनो आं बुङाखै, आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ, आंखौ निमाहा हो। मानो होनोब्ला दाख्लै बावैबो जाखांबाय, मानसिफोरा आंनि भिडिअखौ बुजियाखै। नाथाय मानसिया दसेनो नोंजोंबो लोगो जागोन, दसेनो बैजोंबो लोगो जागोन। बेखौ सानै हयै नाय, बेनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ बुं, बेनिफ्राय भिडिअ बानाय, जेबो नङा। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।